खुलुमनाय जाबाय। जों दिनै सानजारि नोगोर बैसागो फोरबोआ बिदायखौ जोङो सानबानि हाबाफारि लानानै दासान्दिसिम थिग थाकैनो सोलिगासिनो दङ आरो बेवहाय 1 अक्ट'निफ्रायनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 33थि थैनाय सानखौ लानानै लोब्बा लाखिनानै जों बेवहाय गाजा गोमजायै खुंफुंनाय जायो आरो दिनैनि जानाखि हाबाफारि बायदियै माखासे जोंहा गेट माने द्वार मुखुलि खालामनाय आरो लोगोसे माने गाहाय सायनासालि बा बेखेवनाय बेफोरबायदि हाबाफारि भलिबल आरो हिन्जावफोरनि दिरुं बोनाय बे हाबाफारिखौ लानानै दिनै बेवहाय मोजाङै मोजां जाफुंलांबाय आरो बेवहायनो जों मोनसे बाथ्राखौ बुंलांनांगोन जे जोंहा सानजारि नोगोर बैसागु बिदाय फोरबोखौ देग्लाय बोसोराव जोङो लाखि गिफ्ट कुपननि जुगेदि जोङो बेखौ खुंफुंनो लादों। बेवहाय दासान्दि जोंनिया जों 5 अक्ट'खालि फैगोन 5 अक्ट'खालि मे दाननि बेवहाय जोङो बे खेलखौ होनाय जागोन। मोनाबिलिनि 2 रिंगायाव जोङो बे रिजाल्टखौ होनाय जागोन आरो लोगोसे गासिबो रायजोफोरनाव मोनसे फोरमायहरनो सानबावदों दासान्दि जोंनाव टिकेटआ बेवहाय दंबावो आरो जाहाथे लानो हागोन रायजोफ्रा बेवहाय लानानै जाहाथे गेलेनो हायो आरो जोंनि बर' रायजोफोरनि जानाखि साननाय माखासे जानाखि जोंनि हाबाफारिफोर दङ बेवहाय बाहागो लागोन आरो खौसेयैनो जोंनि माखासे सानथाम आरो हाबाफारि दंबावो बे सानथामाव गाजा गोमजायै बेवहाय मोजाङै बाहागो लानायखौ जों आसा खालामो। रायजो राजानिसिम मा बुंगोन बे समाव टिकेटनि सायाव? थ' रायजो राजानाव जों मोनसेल' बाथ्राखौ बुंहरगोन जे जोङो दिनै लाखि गिफ्ट कुपननि जुगेदि जोङो रायजोफोरनियाव जोङो रां खेन्दा गोदोनिफ्राय लादोंब्लाबो दा देग्लाय बोसोराव जों रां खेन्दा लानाय जायाखै। जों लाखि गिफ्ट कुपननि जुगेदिनो बे जानाखि जोंनि बिदाय फोरबोखौ जोङो मोजाङैनो जों दैदेनलांगोन आरो रायजोफ्रा मदद होगोन आरो रायजोफ्रा दासिमहालागै मदद होगासिनो दं। जाथि संगठन गासिबो माहारियारि आफादफोराबो जों बेवहाय खौसेथि बेवहाय बाहागो लादों। जोंनि जानाखि लाखि गिफ्ट कुपननि जानाखि जोंहा प्राइस जानाखि माबा दङ बेफोरो जोंनाव दा गारि माने बाइक इत्यादि बायदिसिना जेसेबां जोंनाव माबा दङ बेफोरो जोंनाव मोनफैगाजोब्बाय। दा बेजों लोगोसेनो लाखि गिफ्ट कुपनखौ जोङो मोजाङै जों जाहाथे बेखौ माबा होनो हागोन आरो बेवहाय जोङो दासान्दि जेबो माने उसुबिदा गोग्लैया आरो जोंहा बे होनो थाखाय जोङो माने साखाफारि जाखाबाय आरो बेवहाय माखासे एसेल'सो टिकेटनि जानाखि माखासे कुपन दङ बेखौ जोङो फाननो हाजोबनायखौ माने जों मिथिनो हायो आरो। मोनसे गोजोनथाव खौरां, नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना जोंख्लाब माख्लाब खालामनो गोसो दं नामा? थारैनो नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना साजायनो गोसो दंब्ला नोंथांमोननि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया गोजोनथाव खौरां लानानै फैदों। गोदान बोसोर रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया नोंथांमोननि थाखाय अफार होनाय जादों। चिरां जिल्ला बेंटल गेट 27 राजा लामानि एबा सिबिथाय लामानि साखाथियाव नोंथांनि न'खौ समायना रमायना खालामनो गोसो जानाय रायजो राजाफोरनि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्सआ लानानै फैदों गोजोनथाव खौरां। पलिग्रेनाइट, WPC एबा PVC, वुडेन फ्लरिं, वालपेपार, स्टिल रुफिं, सफिट सेलिं बायदि गाबनि न' साजायग्रा खम बेसेनावनो नोंथांमोना बायनानै लांफैनो हागोन। बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8474015053 जानबुं नम्बरनि गेजेरजों नोंथाङा फन खालामनानै मिथिनो हागोन।